Kamung Station. Ini masih bunda. Ini जों गोदोन फैग्रा नै थांफिनसिगोन दा मोनफैबाय नै बगनदि मोनफैबाय नै A few moments later नाइट भिउ नै मोनफैबाय आरोना दासो मोनफैदों दसेल' जादों इश नै खांख्राया Exhibition gate नै नायदो नै Exhibition gate नै 30 थाखा नै टिकेट गैयाबानो हाबनो मोनलायलाया Exhibition gate नै लांगोन लांगोन इखौ जेनेबा हा लाखिगोन ना लांगोन जों मा टिकेट लागिबो ए इन्टरनेशनल काउंटर This waterfall नै दुगैनोबा सोरबाफोर फैनो हागोन नै अनेक मा होनो मोनलाय going this is going नै ओइ MM Stora ओरैजाय माबायाव थाहैगोन दा र' नै बर'नि न' नायनो र' बर'नि न' नै लाबायानो थागोन बेबा मा होनो इबा नै फार्स्टआवनो नै बेबायदि आरोना नायदो हाब गोदानावनो मोसौ गलि नै मोसौ गलि इसान नै वाल एम्फौ लाथाया नै एम्फौ लाथा ओमफ्राय नै मा होनो दाउ गन्द्रा नै दाउ गन्द्राया ओमफ्राय नै ओरै बाथौ नै बाख्रियाव मा थायो नाखै नै बाख्रिनि खिथु उनाव नै बेबायदि थायो नै नायलाय बेयो ओंखाम संग्रा न' ओरै माइ गायनाय खोथिया फोनाय आरोना नै फुख्रिया दै गैयामोन दै जाफिनबाय दा नायदो थ'लाय नै खोथिया फोदों हालेवनाय नै हालेवनाय ओमफ्राय ओरै नै नायदो माइनाव रुजुमदों आरोना इयो नै नारा माइनाव रुजुमदों नै ओइ नै उखुमाव नाखाय खुमब्राबो थायो बर'नि न'खर नालाय नै खियायनो नैलाय इयाव दालाङा नै बाब नायदो नै 10 थाखा बावसो दैसेयाव दाउदैया नामा बेलेगथार माथो बै नै तुर्की ना मा होनो नै दंफां सायाव न' बिउबो दं
अबेबा दंमोन ना इयो माबायावनो दंमोन अबाव दंमोनथाय ट्रियाव सायो गेम स्ट्रीट माबा गेम स्ट्रीट होनलांबाय मिथिना स्ट'रा नै मा जानो नै खांख्राइ जानो ना मा जानो नै बावबो नै हांनाय गोजा आरोना नै जाखागोन 100-200 मोनसे नाथुर जानो ना अमा बेदर जानो नै ओरैजाय दं साइमदबो दं नै गोजोंथार माबाथार माथो ओरैबो हालेंगा मोनसेयाव 100 गोजा आरोना नै गासिबो नामा इलाय नै बाथौ नै गान्दा मामोनलाय बबेबा बाथ' गान्दा मा नांगौ गासिबो दं आरोना नै न'आव मेम'रि हिसाबै गारनो दोननोसै आंना साबसिन नुयो जामानो खेबना लायाबा जायो नै सिख्लाफोरखौ सिखेबोलै आं सिख्लाफोरखौ सिखेबो ओरैबो हाबनो होबायलै हाबजोबनो हाबबाय हाबजोब नायदो आरो माबायदि नुयो मोनायाव लाइट जोंनायजों माजों बेबायदि आरो ओमफ्राय गाबोन फुङाव माबायदि नुगोन देखायफिनसै आरोना